खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 17 जानुवारि 2026 सनिबार बाराय। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो हागोन दि नोंथांमोननि दिनैनि फानजामुथिया बोरै बारलांगोन। बेबादिनो भिडिअनि नटिफिकेशन मोननो थाखाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला बर'नि रानि 2.0 खौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। फै दानिया मोनथिना लादोनि बै मोनजिनै राशिफ्रा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै मेष राशिफोरनि थाखाय दिनैनि सानाव गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय खामानिफ्रा फुरा जाफुंगोन। गोसोआव रंजाखांनाय मोनगोन। गोसोनि अख्रा साननाया गोसोआव असान्ति मोनखांहोनो हागौ। रागाखौ हमथाना सोलिलांनाया मोजां। नखराव सोरजोंबा एना एनि सोमजिखांनो हागौ। खरसाया बांनो हागौ। बे बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। नखरनि आद्रा थानाय खामानिफ्रा आबुं महर मोनगोन। मेष राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। वृषभ राशि। राशि बादियै वृषभ राशिफोरा दिनैनि सानाव गाहामैनो बारलांगोन। खुगाखौ हमथाना बाथ्रा बुंनाया गोनांथि। सोरबा लोगोनिफ्राय मोजां रादाब मोननो हागौ। गोमानाय मुवा बेसादखौ मोनफिननो हागोन। मोजां मोनलायनाय बिथिङाव बहाबा दावबायनो थांनो हागौ। जायखिजाया खामानि फारसे सनमान मोननो हागोन, जायजों गोसोखौ खुसि मोनखांगोन। वृषभ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। मिथुन राशि। मिथुन राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गाब गोनां जानानै फैगोन। सोलो आरो बोलोजों सुथुरफोरखौ फेजेननो हागोन। आय बांहोनो हागोन। खामानियाव जेंना जानानै थानाय समस्याफोरा खारस्रांगोन। नखरनि गेदेमाफोरनि बोसोन मानिनाया मोजां। राङारि बिथिङाव बेले-बेजे नुजाथिनो हागौ। सावस्रि फारसे गुसु बोथोरनि थाखाय सांग्रां जानाया मोजां। मिथुन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कर्कट राशि। राशि बादियै कर्कट राशिफोरनि थाखाय दिनैनि सानाव सावस्रि बिथिङाव जेंना नुजाथिनो हागौ। जानाय लोंनाय फारसे सांग्रां थानाया मोजां। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। गोसोआव खुसि मोनखांगोन। गोसोनि साननाय हास्थायनायफ्रा आबुं महर मोननो हागोन। गथ' गथायनि फारसे सांग्रां जानाया मोजां। लाभ लाइनाव गाहामैनो बारलांगोन। कर्कट राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बादियै दिनैनि साना सिंह राशिफोरनि थाखाय खरसाया बांनो हागौ। गोजाम गोरोन्थिफोरखौ सुद्रायना लानाया गोनांथि। लोगो आरो नखरारिफोरनि मदद मोननो हागोन। खायसे बाथ्रा खोथाखौ लानानै गोसोआव असान्ति मोनखांनो हागौ। बहाबा दावबायनो थांनो हागौ। फरायसाफोरनि थाखाय बिबाना बांगोन। सिंह राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कन्या राशि। राशि बादियै कन्या राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गाब गोनां जानानै फैगोन। लोगोफोरजों गोरोबना सम हगारहरनो हागोन। बबेबा धोरोमारि थावनियाव बाहागो लानो हागौ। इसोरखौ फोथायनाय गोहोआ बांगोन। खायसे बाथ्रा खोथाखौ लाना रागा जोंखांनो हागौ। नखरारिफोरनि मदद मोननो हागोन। खायसेफोरजों बबेबा गिदिर प्रजेक्टफोरा मावफुंजानो हागौ। कन्या राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। तुला राशि। राशि बादियै तुला राशिफोरा नखरनिफोरजों सम हगारहरनो हागोन। गोसोआव गोदान सिमां मिजिंफ्रा नुजाथिनो हागौ। नखराव अनज्लायनाय फैगोन। नखराव खायसे मोजां खामानिफ्रा मावफुंजागोन। गोसोआव फोथायनाय बांगोन। साननाय हास्थायनायफ्रा आबुं महर मोननो हागौ। नोंथांमोना दिनैनि सानाव बहाबा दावबायहैनो हागौ। सावस्रि बिथिङाव सांग्रां थानाया मोजां। तुला राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब। वृश्चिक राशि। राशि बादियै वृश्चिक राशिफोरनि थाखाय दिनैनि सानाव खरसाया बांनो हागौ। खायसे खामानिफोराव जेंना नुजाथिनो हागौ। धोन फारसे आय बांनाय नुनो मोनगोन। बेफार फालांगियाव बेले-बेजे सोमजिनो हागौ। गथ' गथायनि थाखाय मोजां खामानिफ्रा मावफुंजागोन।
गोजाम लांलाय लाबोलाय बिथिङाव जेंना फैनो हागौ। आंगो लोगोफोरजों लोगो मोनलायगोन। वृश्चिक राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। धनु राशि। धनु राशिफोरनि थाखाय दिनैनि सानाव बिबाना बांनो हागौ। खायसे खामानिनि थाखाय नारसिनथाया जोबस्रांगोन। थाबथानानै थानाय खामानिफ्रा आबुं महर मोनगोन। बारहावाया गाब गोनां जानानै फैगोन। लोगोआरिफोरनिफ्राय मदद मोननो हागोन। नखरनि सोद्रोमाफोरा खायसे बेमारफोरजों गाग्लोबजादोंमोनब्ला बेनिफ्राय रैखा मोननो हागोन। फरायसाफोरनि थाखाय मोजां सान। धनु राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। मकर राशि। मकर राशिफोरनि थाखाय आय बांगोन। मानोना दिनैनि सानाव नोंथांमोननि थाबथानानै थानाय खामानिफ्रा आबुं महर मोनगोन। लोगोआरिफोरजों मोजां सोमोन्दो थागोन। जब फारसे सोलायनाय मोननो हागोन। दिनैनि सानाव नोंथांमोना बाथ्रा खोथा फारसे सानै हयै रायज्लायनाया गोनांथि। गथ' गथायनि बिबाना बांनो हागौ। धोरोमारि खामानिफ्राव गोसो जगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखायबो मोजां सान। मकर राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। कुम्भ राशि। राशि बादियै कुम्भ राशिफोरा दिनैनि सानाव मोजाङै दिन बारलांहोनो हागोन। बेफार फालांगियाव एसे एनै जेंना नुजाथिनो हागौ, नाथाय नोंथांमोना बेखौ गोरलैयै बारहोनो हागोन। गथ' गथायनि फारसे मोजां खामानिफ्रा मावफुंजागोन। बिफानि सावस्रिखौ लाना गोसोआव दुखु जाखांनो हागौ। जुलि जायै सेंग्रा सिख्लाफोरा गोदान जिउनि लोगोखौ लोगो मोनलायनो हागौ। खामानि फारसे गोब्राबै नाजाथाबनाया गोनांथि, नङाब्ला साननायफ्रा फेलें जानो हागौ। कुम्भ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। मीन राशि। राशि बादियै मीन राशिफोरा दिनैनि सानाव जिउनि लोगोनिफ्राय आबुं हेफाजाब मोननो हागोन। सिंगोलफोरा लोगोआरिफोरनि मदद मोननो हागोन। लाइमोनफोरा जिउनि लोगोरि सायख'ना लानो हागोन, नाथाय जायखिजाया खामानि फारसे गोब्राब नाजाथाबनाया गोनांथि। खायसे मोजां खामानिनि थाखाय मोजां अनथोबबो मोननो हागौ। लोगोफोरजों गोरोबना सम हगारहरनो हागोन। हाखु दाखुयै थिरांथा लानाया गाहाम नङा। सावस्रि बिथिङाव मोजाङै बारलांगोन। नखराव अनज्लायनाय फैगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। मीन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअ'खौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय, बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना दिनैनि भिडिअ'खौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।